बेसेलाय 1 प्लास खालाय 30 निखौ लागला हेलो गाइस नै जों बेलासिनि बेरायदों फर्स्ट टाइम खान्थाल जाबाय जों दिनै बेबो आमाइमोनाव तो गाइस मोनसे बिराद गिदिर प्रब्लेम जालायबायना आंहा खालि फकादल' जाखायो दासान्दि आंनि साननायफ्रानो मिलायथाराखै Oh, hello guys, welcome back to my YouTube channel. तो guys आं दासो सिखारनानै दासो उन्दुनानै सिखारदों माने ब्रुमुसि जालायबाय ओमफ्राय आङो नैबे गंसे मबाइलाव मेथाइ दामनानै उन्दुलांदों नै बबे जाहारनिफ्राय बिरबोदों दावलायनाय मेथाइया सोलिगासिनो इउटिउबाव ओमफ्राय आं बेखौ थालानो गैया आरोखि ना ओमफ्राय आङो बिनि सिगां उन्दुनायनि सिगां मोनसे खामानि मावदोंमोन उन्दुनायनि सिगां आं मोनसे खामानि मावदोंमोन बे खामानियानो जाहैबाय आं नोंथांमोननि सिगाङाव बेक केमेराजों दिन्थिनि स' गाइस माने आं उन्दुनायनि सिगां नै मोनसे खामानि मावदोंमोन नै गाइस नोंथांमोना नायनो हागोन आङो दा माने भिडिअ आपल'ड खालामगासिनो भिडिअनि मुङानो जाहैबाय नै अलसिया निउ बड' कमेडि लावदुमनि भिडिअ माने बेयो आंनि इउटिउब चेनेलनि नाम आरोखि ना गाइस ओमफ्राय आङो बे भिडिअखौ आपल'ड खालामनाया दाजों नैबेजों खेबथाम जाबाय खेबथाम आङो बे भिडिअखौ ना मैया मोनायाव आङो आपल'ड खालामना दोनदोंमोन नाथाय कारेन्टआ स्रोब थांना होबाय कारेन्ट स्रोब थांनानै ओमफ्राय आंनि पिसिआ आधा घन्टासोनि उनाव अफ जाबाय ओमफ्राय बिनि उनाव नेट खारनाया बन्द जाबाय ओमफ्राय बिनि उनाव आरो आंनि कारेन्टआ आरो कारेन्टआ फैफिनबाय ओमफ्राय आङो आपल'डआव दोनफिनबाय ओमफ्राय अब्ला नेट गैया जालायबाय ओमफ्राय आङो दहाय फुङाव सिखारनानै आङो आरो भिडिअखौ गोदान आपल'ड खालामफिनबाय ओमफ्राय 56 थांखाबायमोन नैबे 56 थांखांनानै ओमफ्राय कारेन्टआ आंना स्रोब गोमोरलायबाय ओमफ्राय आधा घन्टासो थानानै आरो पिसिआ हारसिं बन्द जाबाय केन्सेल जालायबाय ओमफ्राय उनावहाय 1.5 घन्टासो थानानै ओमफ्राय कारेन्टआ फैफिनबाय कारेन्ट फैफिननानै ओमफ्राय आं दा बेखौ आपल'डआव होबाय ओमफ्राय दा नै 96% थांबाय 6 मिनिट नेबावनांगौ माने गाइस आङो बे भिडिअखौ आपल'ड खालामनायाव ओरैबायदि खस्थ' मोनबाय ओमफ्राय आंना नेटआबो बुहुत लस थांबाय ओमफ्राय भिडिअआ ओरैबायदि जिबि बानायखादों आङो 7 जिबिनि बांसिन बानायखादों आरोखि आङो एक्सपर्टखौ 7.5 ना 6 जिबिमोन आं बावबाय नायबासो मिन्थिगोन दा बेखौ आपल'ड खालामनायाव 4 घन्टासो नांगौ आरोखि ना 4 घन्टासो नांगौ दाबो 6 मिनिट नांबावगोन बिनि उनावसो नुगोन ओमफ्राय आपल'ड खालामखांनायनि उनाव आरो आङो बेखौ इडिट खालामबावनांगोन टेक्स्ट होनांगोन टाइटेल डिसक्रिपसनखौ मोजाङै मोजां होनांगोन अब्लासो जोंनि भिडिअ भिउसआ मोजाङै फैगोन आरोखि ना ओमफ्राय आङो दा बेखौ इडिट खालामखांनानै आङो दाबसे जायगायाव थांनो नागिरदों आलासि जानो नागिरदों आरोखि ना दिनै आलासि जाहैगोन जोंनि आबैमोननियाव थांनो नागिरदों जोंनि फेमिलि मानसिफ्रा ओमफ्राय आं दासो सिखारदों उन्दुनानै मुसि जायला जायथा ओमफ्राय भिडिअआ हिट जागोन गाइस नोंथांमोना नायनानै कमेन्ट खालामहर ओमफ्राय गाइस माथो होनबावनो बेखिनिया माने गाइस आं पिसिआव आपल'ड खालामनायनि जाहोनानो जाहैबाय पिसिआव आपल'ड खालामबा माने क्रमआव आपल'ड खालामबा पिक्सारा इउटिउबाव नायबा क्लियारसिन जायो आरोखि ना ओमफ्राय मबाइलजों इउटिउब एप्सआव आपल'ड खालामबा एसे पिक्सारा बांद्राय क्लियार जानो नागिरा बेनिखायनो आङो पिसिआव खालामो ओमफ्राय फैसा खरस जायो आरो पिसिआव आपल'ड खालामबाथाय माने नेट पेकआ बांसिन नांगौ आरो समखौबो बांसिन नांगौ आं दा बे भिडिअखौ ना मबाइलाव आपल'ड खालामबा 2 घन्टाफोरावनो आपल'ड जागोन नाथाय बे पिसिआव क्रमआव आपल'ड खालामबाथाय 3-4 घन्टा नांगौ आरोखि ना बेनो आरोखि ओमफ्राय फैसाया बांसिन थाङो बाहाय आंना दा 120 थाखानि खनथाम MB सोबाय आङो बुहुत लस भिउस फैयाबाथ' बुहुत लसखा मथा मथि बे आंनि दा भिडिअ बानायनायाव भिउसआ 1 लाखसो फैनांगोन अब्लासो आंहा एसे इन्टारेस्ट जागोन नङाबाथ' इन्टारेस्ट मोननाय नङा डिमटिभेसन जागोन एकदमबारे बानायनो गोसो जानाय नङा आरोखि ना दाख्लै आं भिडिअ बानायनायाव एसे भिउस फैदों दा 37 38 थांबाय 28 थांबाय खोमा ओमफ्राय बेबो बेसेबांनिफ्राय एसे बांसिन मोजां 50Kसो भिउस फैबानो जागोन आरोखि ना गोजोननाय मोनगोन ओमफ्राय बिदिनो आं भिडिअखौ लासै लासै बानायलांबाय थानो सानदोंमोन आरोखि ना गाइस ना मा होनो गाइस अके
गाइस आरो आं मोनसे प्रब्लेम खिथाबावनो नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअखौ बानायनायाव नैबेजों आङो भइस रेकर्ड खालामनो नागिरदों आरोखि ना डाइभिं खालामनो नागिरदोंमोन ओमफ्राय मा जाखो नै ओरैजाय नैबे माबायाबो बेबो भइसखौनो लायाखै आरोखि ना जों इडिट खालामदोंमोन एसे ओमफ्राय भइसखौनो बोआखै मा जादों ओमफ्राय दा मा होनो भिडिअनि भइसखौनो होनांबाय आरोखि ना जों बेखौ डाइभिं खालामनो हायासै भइसखौ बेनिखायनो भइसआ एसे सासा होनो हागौ अब्लाबो नोंथांमोना नायदो सापर्ट खालामदो ओमफ्राय नायखांबायबाथ' नोंथांमोनाथ' बेखौ नायखांबाय जानांगौ माने आं बेखौ गाबोन समनियासो आगारगोन बे भिडिअखौ जेब्लानो बे भिडिअ आपल'ड जाखाङो अब्लासो आं दा बानायनाय भिडिअखौ आगारगोन आरोखि ना गाइस बेलाय मा बुस्थु मानि बेग इयो गाइस मानि बेग दं आङो फैसा गैयालै गाइस फैसा गैया नै एसेल' दङ थ' गाइस फाइनालि गाइस नै भिडिअआ आपल'ड जाबाय नै ओमफ्राय आङो दा आलासि जानो थांनोसै आरोखि ना जोंना बाबामोनहा गारि लानानै थांखाबाय ससे आंखौ नायनि आं देलायनायखौ ओमफ्राय आङो दा ओंखारलांगासिनो थाबायनानै ससे थांनांसिगोन आरोखि ना आं उफाय गैया गेटफोरखौ आङो मारिनोसै गाइस गेट मारिबाय ओमफ्रायो ओंखारबाय आरो दा ससेयाव देखायसिगोन बाय बाय बेसेलाय 1 प्लास आलाय 30निखौ लागोन हेल' गाइस नै जों बेलासिनि बेरायदों माने जोङो आमाइमोननि न'आव सफैबाय दहाय आं खिथानाया दा सफैबाय आं ब्लगखौ बानाय मावदोंमोन ओमफ्राय बेसो स्टार्ट खालामफिनबाय दा ब्लगखौ सफैबाय आदसा ओमफ्राय सफैनानै लामाथिं बेरायफैबाय आंनि फारसे जि साइज बेरायदों जि मोजां नै फार्स्ट टाइम खान्थाल जाबाय जों दिनै बेबो आमाइमोनाव नों खेबबेसे जाखो खान्थालखौ दिनै जों खेबनै हाजोआ खनसे गोथावना आंनाव जाखांबाय दाखालि आंहा दिनै फार्स्ट टाइम खान्थाल जादों बे खेबनै ओरै बिष्णुपुरावसो एकदमबारे सैत मासावनो थ' गाइस मोनसे बिराद गिदिर प्रब्लेम जालायबायना आंहा खालि प्रफाटल' जाखायो दासान्दि आंनि साननायफ्रानो मिलायथाराखै आङो दहाय जाखिनि एथबां खस्थ' खालामनानै भिडिअखौ आपल'ड खालामदोंमोन ओमफ्राय बियो दसेनि उनाव 20 मिनिटसोनि उनाव कपिराइटसो नांबाय जाय मिउजिकखौ आं सिगाङाव बायखांबाय बे मिउजिकआ कपिराइट नाङाखैमोन सिगाङाव ओमफ्राय नै दिनैनियाव आरो कपिराइट जालायबाय दा बेखौ आङो मनिटाइजेसन एप्लाइ खालामनो हानाय नंला आरोखि ना नट एलिजिबोल जाबाय ओमफ्राय दा बेखौ आं भिडिअखौ डिलिट खालामथारनानै दा बे ससे मिउजिकखौ आङो चेन्ज खालामनानै होनांसिगोन आरो इडिट खालामफिननानै ओमफ्राय आरो आंहा टाइम थांबावसिगोनलाय एमबि लस जाबावसिगोन ओरैनो खेबथाम खेबब्रै एमबि लस जाखाबाय आंहा आरो खनसेबाव एमबि लस जाबावसिगोन नै एथ' खस्थ' 3-4 घन्टानि उनाव आपल'ड जानानै भिडिअआ कपिराइट नांबायबा बेबो 20 मिनिटनि उनावसो लोगो नांबाबो अरजायामोन उनावसो नांबाय बिराद प्रफाट लावदु नोंना साननाया थिग गैयासै नै गाइस कपिराइट मनिटाइजेसन एलिजिबोल नैबे ससेनिफ्राय नांदों आरोखि ना कपिराइटआ बेनिफ्रायसिम बेखौ आं मुदबो खालामनो हायो ओमफ्राय दा आं बेखौ मुद खालामना डाइरेक्ट इडिट खालामथारनानै आं बेखौ गोदान आपल'ड खालामफिनसै आरोखि ना दानो इडिट खालामनानै दानो आगारफिनगोन आं बेखौ चेलेन्ज दे होमबा दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोब्बाय गाइस आङो दा आलासि जानायनिफ्राय न'आव फैबाय आरोखि ना ओमफ्राय दा कम्पिउटाराव आङो एसे चेकिं खालामबाय दा मिन्थिबाय कपिराइटआ बबे साइडआव नांदों साइडखौ मिन्थिबाय आं दा ओमफ्राय बे साइडखौ आङो मिउजिकखौ बोखारनानै गोदान मिउजिक होनोसै ओमफ्राय भिडिअखौ दिनैनो दानो आपल'ड खालामनोसै आं बाय बाय लेट्स ग' साबस्क्राइब खालाम